खुलुमबाय साफ्रोमबो बड'सा नायगिरिफोरखौ बे समाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दा दिनै आं सोरांसार बाग्लारि नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोगा-मोगि आयदा लानानै फैदों। जाय मोगा-मोगि आयदायाव आंजों लोगोसे दङ मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादाव गोख्रों बिबान लानानै खामानि मावबोनाय आरो आथिखाल जि UPPL राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरि आरो बिथाङानो जाहैबाय नैबे उदालगुरि जिल्ला खैराबारि हालामनि दरनि बर' बिथां। नोंथांखौ गिबिथाराव जोंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय। आच्चा, जों नोंथांनिफ्राय जों जिथु माखासे गोबां मानि बाथ्रा जों बेयाव दिनै मिथिनो होननानै जों बेयाव फैदों। दा जों नोंथांनिफ्राय गिबिथाराव जों मिथिनो नाजानि जिथु नोंथांनि जिथु आबुं सिनायथि आरो बेजों लोगोसे नोंथाङा बबे समनिफ्राय बे दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै बेबायदि खामानि मावदोंमोन आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथाङा बिबान एंगारनानै दिनै गुबुन मोनसे जिथु राजखान्थियारि हान्जाजों आगान सुरनो नाजादों बे समाव बिनि बागै जोंनो एसे फोरमायदो। गासैनिसिमबो खुलुमहरबाय। बड'सा निउस पर्टेल जे बर'नि मुंदांखा मोनसे निउस पर्टेल गोजाम, बे निउस पर्टेलखौ सामलायनाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बे निउस पर्टेलखौ अनसायग्रा नायगिरि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरबाय। दा बे समाव आङो दिनैनि बे मोगा-मोगि हाबाफारियाव जिहेथु फंनैसो बाथ्रा मोनथिनो थाखाय नोंथांमोना नाजादों। दा बे हिसाबै आङो खम समनि गेजेराव आंनि जि बुंनो गोनां बाथ्रा बेफोरखौ आङो बुंफोरनो नाजागोन। सोमावसारनायनि गेजेरजों मोनथाम सुक्ति मोनदों, BAC, BTC, BTR। बे सुक्तिफोरनि गेजेरजों जोंनि बड'फानि जि सिमां, बर' हारिनि जि सिमां, बुहुमाव बर'खौ गेदेमा माहारि गायसननाय आरो भारतनि संबिधानाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि जि मोनथायफोर बेफोरखौ जाहाथे मोनफुंनाय हायो। दा बेयाव आंनि बेलायाव माब्लानिफ्राय एबसुआव खामानि मावा आरो दिनै राजखान्थि फोथाराव मानो जगदान खालामनानै UPPLनि जानानै खामानि मावगासिनो दङ, बे बाथ्रानि फिननाय आं बेखौनो बुंगोन। आङो जेब्ला कलेज फरायबाय थादोंमोन 2002-03 बै समनिफ्रायनो खैराबारि कलेजाव इउनिटआव आङो सासे सोद्रोमा महरै बेयाव बाहागो लादोंमोन आरो बेनि उननि फर्यायाव आङो खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव गुबुन गुबुन बिबानाव खामानि मावदोंमोन, गाहाय नेहाथारिनिफ्राय लाफानानै। बेनि उननि फर्यायाव आङो उदालगुरि जिल्ला एबसुआवबो नेहाथारि लेङाइ आफादगिरि बेबायदिनो बिबानफोरखौ रुजुनानै खामानि मावनो बा सोमावसारनायाव बाहागो लानो सुबिदा मोनदोंमोन। दा गाहायै आथिखालनि BTRनि चिफ UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय मावफुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव जिहेतु बिथाङा बै समाव दङमोन, 2010 मायथाइनिफ्रायनो बिथांनि दैदेननायावनो थामथि खोलोबनि जे आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनाय बियो जागायदोंमोन आरो बे सोमावसारनायाव जोङो आनसलिकनि जिल्लानि बिबानगिरि महरै सोद्रोमा महरै रायजोजों थानानै रायजोखौ लानानै बड'लेण्ड सोमावसारनायाव जोङो मैखोमै बाहागो लाबोदोंमोन आरो दिनै आं हिसाबै मोनसे समसिम 2002-03 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम 2024सिम आं दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे बिबानगिरि सोद्रोमा महरै खामानि मावदोंमोन आरो बै समसिमाव नायबाय जे आं हिसाबै जेसेबां माने सम होनो हायो, जेसेबां माने खामानि मावनो हायो सासे सोद्रोमा हिसाबै, बे हिसाबै मावदोंमोन। आरो आथिखालाव जिहेतु प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननायावनो राजखान्थि भाबै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायजों लोगोसे BTR सरकारखौ राजखान्थि भाबै गोजोन खौसेथिनि मोनसे धाराजों जि सामलायबाय थानाय, दा बेयो मोनसे जोंनि हाबाफारिया खौसेयै सोलिगासिनो दङ। दा बेखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ आंनि न'खरनि गावारि उसुबिदाखौनो होन आरो मोनसे समनि थिननायखौनो होननानै बुं, आं दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ आङो दोनथ'बाय बा आं बेखौ फोजोबबाय बे चेप्टारखौ। आरो दायो जिहेतु BTR सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय BTR सुक्तिनि सागानगिरि मानगोनां प्रमद बर' गेदेमा बिथां, गबिन्द बसुमतारी बिथां आरो लोगोसे सावरायग्रा फेरेंग्रामोन मिहिनेश्वर बसुमतारी
धीरेन्द्र बर', रन्जन दैमारि गासैबो सागानगिरि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बा माहारियारि आफाद बिथांमोनाबो बे गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गासैबो जिहेतु खौसेयै खामानि मावगासिनो दङ। सोरबा राजखान्थि भाबै आरो गुबुनफोरा आफादाव थानानै रायजो राजाफोरा एज ए साधारन सोद्रोमाबाबो मेलेमजिबि बिथांमोनाबो खौसेयै जिहेतु बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय मैखोमै मदद खालामनायखौ बा मदद खालामनायनि परिबेसखौ जोङो नुबाय थादों हिसाबै आरो जोंबो सोमावसारनायाव गाहायै थामथि खोलोब सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय सासे सोद्रोमा हिसाबै एबसुखौ दोनथ'नानै दायो जास्ट माने प्लेटफर्मखौल' सोलायदो जे राजखान्थि भाबै जिहेतु दिनैनि समाव सोमावसारनाया सुक्ति रुपायननि गेजेरजों जाबाय थादों। दा बेखायनो बिथांमोनखौ राजखान्थि भाबै मदद खालामनो थाखाय दिनै आङो राजखान्थि दोलो UPPL राजखान्थि दोलो आं जगदान खालामनानै खामानि मावगासिनो दङ। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि सोमावसारनायनि मोनसे बिबान हिसाबै आं दिनै राजखान्थियाव खामानि मावनो थाखाय दिनै आङो ओंखारबोदों। आच्चा जों बर' नोंथां नैबे समाव जों नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिनो नाजाबावनो जिथु एबसु आरो राजखान्थियारि हान्जाफोरनि जिथु बिसोरनि गेजेराव फारागथिया गाहायै मानि सायाव सोनारो नोंथांनि मोन्दांथियाव? एबसुआ मोनसे गावहानो संबिधान थानाय नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन। दा बियो बर' जातिखौ बुहुमाव गेदेमा माहारि महरै गायसननो थाखाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव गायसनजानाय आफाद। दिनै बियो 50 बोसोरनिख्रुइ बांसिन माने बैसो जाबाय बियो आरो बे आफादानो भारतनि गासै खैदां खैफोदनि समाव खामानि मावबोदों। बे आफादाव खामानि मावनानैनो आफादगिरि नेहाथारि बा बिबानगिरि जानानैनो दिनै जोंनि बर' जातिखौ बा ओनसोलखौ बेंनो हानाय गिदिर गेदेमा जोङो दैदेनगिरि मोननो हादों। दा बेयाव एबसु आरो राजखान्थिनि गेजेरावथ' फारागथिया दङ। जोंनि जि जेंना जेंसि होनबा इसु होनना बुङोब्ला जितु बुहुमाव बर'खौ गेदेमा माहारि गायसननो थाखाय जितु दुलाराय बर' फरायसा आफादा दाजानाय मोनसे आफाद। पलिटिक्सखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनब्लाबो एबसुआ थेवब्लाबो एबसुनि बिबानगिरि बिथांमोना मानो पलिटिक्सजों सम मानो बाहागो लाबोदों आरो मानि थाखाय लानो गोनां जादों? जेब्लासिम बर' जातिया खैदां खैफोदाव गोग्लैयो आरो जोंनि आलादा रायजोनि जे समयसाखौ बा आलादा रायजोखौ मोनफुंनायजों लोगोसे गासै सांबिधानिक मोनथायफोरखौ मोनफुंनो थाखाय जेब्लानो प्रयोजन जायो अब्लानो दुलाराय बर' फरायसा आफादा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा MLA नि बिसायख'थियावनो होन MP नि बिसायख'थियावनो होन बा जा बिटिआर काउन्सिलनि बिसायख'थियावनो होन जायखि जायावहा हारिनि सार्थआवहा थोंजोङै बिसायख'थियाव बाहागो लायो। आरो बे लेखायैनो गिबियावहा BEC सुक्ति जानायनि आगोल 1991 मायथाइयावहा जोंनि एबसुनि बै समनि दैदेनगिरि बिथांमोन करेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथांमोनजों लोगोसे गोबांथार जोंनि एबसुनि बारग' दैदेनगिरि सोमावसार आफादनि दैदेनगिरि बिथांमोना MLA गेलेदोंमोन। आरो बेखौ गेलेनायनि गुबै जाहोनानो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायनाय जि आलादा रायजोनि सोमावसारनाय बे आलादा रायजोनि सोमावसारनायनि जोंनो जे फिथाइखौ मोनफुंनांगौ जायोब्ला जोंनि भारत हादरनि पार्लियामेन्टआव जोंनि आसाम एसेम्बलि हाउसआवहाय बे दाबिखौ राजखान्थि भाबै माने दाबि खालामनो हानाय जोंनो MLA नांगौ MP नांगौ। दा बे मोनसे परिस्थितिया जोंनियाव फैदोंमोन। मानो होनबा बड'लेण्ड दाबियानो जाबाय मोनसे राजखान्थि दाबि। दा बे दाबिखौ जोङो आफाद हिसाबै संगठन हिसाबै राजा लामायाव सुबुं थुबुरमानि गेजेरजों जायखिजाया सोमावसारनाय हाबाफारिजों खुद्रिनो हागौ दाबि दावा खालामनो हागौ। बेखिनिखौ जोंनो नांखागोन मोनसे माने सोमावसारनायनि मोनसे थौखौ जोङो एसेम्बलि हाउसनि पार्लियामेन्ट हाउसनि बा रायजो राजानो सरकारनो जोङो देखायथारनांगोन। लोगोसे बे बाथ्राखौ राजखान्थि भाबै MLA MP बिथांमोना एसेम्बलि हाउस पार्लियामेन्ट हाउसआव बुंग्रा मानसि जोंनो नांथारगोन। दा बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना मा होनो राजखान्थियाव बाहागो लादोंमोन आरो 91आव जोङो गासै 9 जन MLA देरहाहोनानै
जों आसाम एसेम्ब्लियाव बिथांमोनखौ बाथ्रा बुंहोनायनि गेजेरजों 93आवहा माने जों BSc सुक्तिखौ मोननो हादोंमोन। दा बेखायनो गेजेर गेजेर नोंथाङा सोंबाय फारागथिखौ बै समाव नागिरनानै मोनो जेब्ला माने सोरबा बेक्तिया सोरबा राजखान्थि बिदा हयथ' बे गावनि न'खरनि जानो हागौ एबसुनि मुजियानिफ्रायनो थांनाय जानो हागौ जाय मानसिया हयथ' बड'फाजोंनो मोनसे समाव समब्रा समब्रि खामानि मावनाय सोमावसारनाय आफाद जानो हागौ खिन्थु दिनै 30-40 बोसोरनि उनावहा हयथ' बिथांनि साननाय हनाया गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बै मेन एजेन्डा मेन स्ट्रिमनिफ्राय हयथ' बिथाङा दोरोदलांनायनि थाखाय माब्लाबा मानो एबसुनि बिबानगिरिफोरा बा एबसुआ मानो राजखान्थियाव बाहागो लायो जातिखौ धंस' खालामबाय उमुक नंखाय बांखाय मा होनना बुंदों बाथ्रा बांसावनाय सोंखारिनाय बे थासारिखौ नुनो मोननाय जायो। दा बेखायनो दिनैनि थारिखआव स्पष्ट दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियाव बाहागो लानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि जि माने जोंनि जि मेन गाहाय एजेन्डा बेखौ मावफुंनो थाखाय जोङो जिहेथु राजखान्थि बायदि खामानि मावनो गोनां जायो आरो बेनि थाखायनो बाहागो लानाय जायो। एबसु बा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बा रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनाय जायो आरो जिहेथु जोंनि संबिधानावनो होखानाय बेयो मोनसे टपिक। दा बेखायनो बेखौ लानानै रायजो राजा जों बे ओनसोलनि हालामनि रायजो राजा बर'जों लोगोसे गुबुन जाथि जस्टिनि रायजो राजा बिथांमोनाबो सोमावसारनायखौ नुबोदों। सोमावसारनाय गोबां साद जाल्ला बिथांमोनाबो सहायनो गोनां जादों आरो बे सोमावसारनाय 5,000निख्रुइ बांसिन मुंख्लं जादों। दा बेखायनो दिनैनि थारिखआव एबसुखौ जिखिना सोंखारियो बे सोंखारिनायफोरा माने ओंथि गैया होननानै आङो बुंनो सानो आरो। सार नोंथाङा खोब नैबे समाव जिथु एबसु आरो जि राजखान्थियारि हान्जाफोरनि जि फारागथि बेखौ नोंथाङा खोब जोंनि सिगाङाव गुवारै बुंफोरनानै होबाय। नोंथाङा हरखाब बेबायदि मोनसे जि माहारियारि सिनस्रि आफाद एबसु बेखौ नागारनानै दिनै राजखान्थियारि फोथाराव हाबनायनि आन्दोआव नोंथांनि फारसेनिफ्राय बेक्तिगत बेबायदि माबाफोर दङ नामा? बेयाव आङो हरखाब माने नोंथांनि सोंनायनि फिननायाव आङो बेखौनो फोरमायनो सानगोन आंनि बायदिब्ला बियो हरखाब नङा। मथामत 2003-04 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनै 2024 मायथाइसिम मथामति 20 बोसोरनि मोनसे पिरियड। मानोबा जोंबो मोनसे जातीयताबादनि एजेन्डाजों बड'फाया होलांनाय जोंनो जि मास्टार प्लेन बेखौनो जोङो आबुं महर होनो थाखाय दिनैनि जेनेरेसनाव जोङो खामानि मावनायनि मोनसे प्लेटफर्मखौ मोनदों। दा बेखायनो दिनै आङो गावखौ खोब खाफाल गोनां होननानै बुंनो हायो। गोबांनि गेजेराव आङो एबसुआव बिबान लानानै खामानि मावनो रायजो राजाजों सिनायथि मोनलायनो माने सुबिदा मोनदों आरो बे आफादाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हारिनि बिफा बिथाङा आफादगिरि जालांदों। दा बे आं गावखौनो खोब खाफाल गोनां होननानै सानदों आरो बे आफादावनो जोङो दिनै जेसेबां जों सम होआथों मानो जेसेबां जोङो सेक्रिफाइस जोंनि लेभेलाव जोङो सानाथों मानो खिन्थु बेखौ जागायनाय समावहा बड'फानिफ्राय लाफानानै जिखिना मानसिया सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै गालांबाय बड'फानि दैदेननायाव 6 बोसोरनि आन्दाराव 1135 जन मानसिया मुंख्लं जादोंमोन। गोबां जोंहा जानाङि जाथायफोरा न' बां माबानिफ्राय लानानै गोबां माने सिलिंखार बिखाल माने सादजालायाव गोलैदोंमोन। गहपुराव माने जिनाहारि खालामनो माने बेबायदि थासारियाथ' दंखायोसै जेनेबा माने बेबायदि टर्चारिं माने एक्टिभिटिसआथ' दंखायोसै सरकारनिफ्राय बिउरोक्रेट्स लेभेलनिफ्राय गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय आरो जिहेथु 534 जिहेथु बेयाव मुंख्लं जादोंमोन गहपुर बा सनितपुर हालामावनो। दा बेफोरखौ नायोब्ला दिनैनि थारिखआव साफ्रोम बर' फिसानियावबो मोनसे दायबद्धताया थानांगौ होननानै आं सानो आरो आं बुजियो। जिहेतु बे सोमावसारनायजों दिनै जोङो गाव हिसाबै गसंथानो हाबाय 30-40 बोसोरनि खम समनि गेजेरावनो आरो बियो दिनै जिहेतु सोमावसारनाया राजखान्थि भाबै सोलिगासिनो दङ। दा बेखायनो जों गुबुन राजखान्थि गुबुन आफादफोराव गुबुन हारि बेरेखा गुबुन खामानिफोराव थायालासिनो आङो बे एबसु चेप्टारखौ जास्ट आङो प्लेटफर्मखौल' सोलायनानै जिहेतु बड'फानि सानथौ सानस्रिखौ दिनैनि थारिखआव राजखान्थि भाबै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायजों लोगोसे दायो जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ गोजोन खौसेथिनि गेजेरजों जाहाथे बड'फानि बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जिहेतु जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बेयो आंनि आसा खोब खम समनि गेजेराव खम बोसोरनि गेजेरावनो बियो जानो थांगासिनो दङ। आरो बेखौनो दिनै
गाहाय माने बुंदों बिबान लानानै दिनै खामानि मावदों आथिखालनि बिटिआरनि चिफ UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोलाव समनि आफादगिरि माननीय गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि जि हाबाफारिफोर सरकारि भाबै राजखान्थि भाबै बिथाङा गोख्रोङै मावफुंबाय थादों। आं एबसु गारबाय होननानै सोरजोंबा BPFजों सोरबा BJPनि दैदेनगिरिजों सोरबा गुबुन मानसिजों रायजागोन बुंजागोन सोंखारिगोन होननानै जिरायना थागोन ना नोङो मैयायै मावबोनाय मास्टार प्लेननि एजेन्डाखौ मावफुंनो थाखाय दिनै राजखान्थि भाबै जिहेथु जोंबो माबा मोनसे मदद खालामनांगौ प्रयजनियताखौ नुहुरदों दा बे हिसाबै जोङो बेयाव बाहागो लागोन। दा बेखायनो आंनिया स्पष्ट जे जोङो जाय समसिम आंनि गोसो मोलेमा थिनो बै समसिम आङो माब्लाबाबो हारिनि बेरेखा खामानि मावनाय नङा। आरो दिनैनि जेनेरेसनखौ आं बेखौनो बुंगोन जाय जेनेरेसनखौ जों लानानै भबिष्यत होननानै सानदों दिनै 10-15 बोसोरनि उनाव बिथांमोनानो जातिनि बबेबा नङा बबेबा फसंथानाव अनुष्ठानाव बबेबा नङा बबेबा लेभेलाव बिथांमोनाबो जातिखौ रिप्रेजेन्ट खालामहैनांगौनि दायित्वखौ आं नुहुरदों। दा बे बेलायाव बेखौनो बुंनो नुहुरदों। दा बेखायनो दिनैनि तारिखाव एसे कम्पारेटिभ खालाम बड'फाया दिनै हाइ स्कुलाव फरायबाय थानाय समाव मा मावदोंमोन हाई सेकेन्डारि कलेज इउनिभार्सिटि बै समावहा मा मावदोंमोन जेनेबा दा बेखायनो बे बाथ्राखौ जों जुदि रियेलाइजेसन खालामोबा गेजेर गेजेर सानो आरो जायफोरा दिनै एसे मोजाङैनो फरायनाय मोजां माबा माबि अनुष्ठानफोराव साफा सानैया मा होनो मोनसे सेक्सना दिनै मा होनना बुंदों माने BPF जानानै बड'फानि मास्टार प्लेनखौ आबुं महर होनो थाखाय एबसुआ दिनै जोङो UPPL राजखान्थि दोलोआ बा मानगोनां प्रमद बर'आ जेबायदि खामानि मावबाय थादों बिथांमोना सोंखारिनायखौ जोङो नुनो मोननाय जायो। दा बेखायनो बिथांमोना बे सोंखारिनायखौ दोनथ'नानै बेखौ गारनानै दिनै बड'फानि मास्टार प्लेनखौ जों आबुं महर होनो थाखायसो जिथु खामानि मावबाय थादों आरो जिहेतु बिथांमोनाबो जिहेतु मोनसे समाव न'खर बेंग्रा हारि बेंग्रा साफा साफा दायबद्ध गोनां मानसि जाहैगोन। दा बेखायनो बिथांमोना दिनै बेबायदि उल्था माने खामानि मावनायनि सोलायै उल्था राजखान्थि खालामनायनि सोलायै दिनै जुदि फैयोबा जों ज' जानो हायोबा आरो बेखौ जों हायैनि खोथा गैया ज' जानो हायैनि खोथा गैया बड'फाया सुप्रिम सेक्रिफाइस। दा बेखायनो बिथांमोना दिनै बेबायदि उल्था माने खामानि मावनायनि सोलायै उल्था राजखान्थि खालामनायनि सोलायै दिनै जुदि फैयोबा जों ज' जानो हायोबा आरो बेखौ जों हायैनि खोथा गैया ज' जानो हायैनि खोथा गैया बड'फाया सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय। जोङो जातिखौ गायसननो थाखाय NDB जोङो भलन्टियार्स फर्स एबसुनिफ्राय BLTनिफ्राय बयबो सोमावसारदोंमोन गावबा गाव लेभेलाव। जों एबसु हिसाबै गणतान्त्रिक राहाजों जोङो संबिधानखौ दहाय होनानै जों सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। बड'फाया बुंलांदों जे बर'आ खौसे जानांगोन बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगोन खौसेल'बा जों देरहागोन गावस्राब्ला जों जेनगोन। बे मास्टार माने जे कटेसन बेखौ बै समावनो होना गालांदोंमोन बिथाङा जे आं थैलांब्लाबो जाहाथे बर'फोरा उननि समावबो दिनै नङा गाबोन खौसे जाथारनांगोन। बड'लेण्डखौ मोननो थाखायब्ला जोङो गासैबो बर' हारिया खौसे जानांगोन दैदेनगिरिफ्रा खौसे जानांगोन आफादफोरा खौसे जानांगोन बे ओनसोलनि जाति जनगोष्ठिफोरनि जोंनो मदद नांगोन। दा बे बाथ्राखौ बियो बै समावनो बुजि मोननानै बुंना गालांदोंमोन। मानो होनबा मोनसे समाव बेबायदि जाबाय थायोबा जोङो जोंनि माबाखौ जों मोनफुंनाय माबा जाहैनो हागौ होननानै। खिन्थु जों गोबाव सम लादों 87निफ्राय दिनै 2020सिम माने मोनसे गोलाव समनि पिरियड आरो गोलाव समनि पिरियड। खिन्थु दिनै बर' जाथिया बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों NDB एबसुनि दैदेनगिरि गासै जोंनि माने एक्स BLTनि दैदेनगिरि बिथांमोन बयबो दिनै आफादा बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों खौसे जाफैबाय माने 30 बोसोरनि उनावहा खौसे जाफैबाय। आच्छा बेयाव नैबाव मोनसे सोंथि जिथु नोंथाङा गोबां जिथु माहारियारि जि आफादाव जेनेबा नोंथाङा जिथु आबसुआव थानानै खामानि मावबोबाय दिनै माहारिनि थाखाय आरो समाजनि नैबे राजखान्थियारि फोथारजों नोंथाङा समाजनि थाखाय खामानि मावनो होननानै ओंखारबोदों। दा दिनैनि सानाव जुदि हानजानिफ्राय जिथु नोंथाङा सासे UPPL राजखान्थि हानजानि दायो दैदेनगिरि जाना दङ खैराबारि बियाबाव जुदि नोंथांनो टिकेट होयोब्ला नोंथाङा गेलेनो थाखाय राजि ना? दा बेयो सापस हमना ला पार्टिनिफ्राय नोंथांनो अर्डार होबाय आङो बेखौनो बुंगोन आङो बै समाव आरो एबसु मावजेननाय समाव बा बे समावहा आंनियाव आंनि बेकग्राउन्डआ आंनि न'खराव रावबो बिदि पलिटिकेलि अर्गेनाइजेसनेलि लिडार जाबोआखै आरो जोंनि गामियावबो बिदि इमान माबा गैया माने परिबेस गैया। दिनै मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों एबसुआव खामानि मावनायनि गेजेरजों रायजोजों सिनायथि जानो मोन्दों आरो
रायजोजों अनसायजादों बिबान लानानै खामानि मावलांनायनि परिबेसखौ मोनदों दा बुंदों जे सोमावसारनाया दिनैबो जोबाखै सोमावसारनाया दिनै एबसुनि मुजायाव दोनथ'जादोंब्लाबो खिन्थु बेखौ बिटिआर सुक्तिनि आबुं महर होनो थाखाय सुक्तिफोरनि आखायावनो दिनै राजखान्थि भाबै दफा मावफुंनायनि खामानिया सोलिलांगासिनो दङ दा बेखायनो दिनै आङो एबसुखौ दोनथ'बाय एबसु प्लेटफर्मखौ आं दोनथ'नानै दिनै राजखान्थि भाबै सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो राजखान्थि भाबै जिहेतु सुक्तिकारि दैदेनगिरिफोरा मावदों बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय आं फैदों दा बेखायनो बै समाव आं माब्लाबा सानाखै जे एबसुनि बिबानगिरि जानांगौना बे जानाखै समा थिननायाव आं एबसुनि बिबानगिरि जाबाय आनसलिकनि जिल्लानि बिबानगिरि जाबाय दा दिनैनि थारिखआव दा नोंथाङा जे बुंदों दे आं जिहेतु खैराबारि समस्तिनि सासे बासिन्दा लोगोसे खैराबारि बिटिसि बा बिटिआर समस्तिनि सिङाव थानाय आं सासे बेक्ति दा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन जिहेतु सेप्तेम्बराव जानो थांदों बेयाव केन्डिडेट जुदि होयोब्ला हानजाया बेखौ माबायदि सानो दा बे बेलायावहा जिहेतु आं बे खामानिखौनो मावनानै मोनसे समसिम फैबाय जेनेबा दिनै पिरियडसिम फैबाय आं बै समाव एबसुआव उमुक जानांगौ थुमुक जानांगौ आंहा जेबो एजेन्डा गैया माने जाथियानो बा जोंनि आफादानो बिबेसना खालामनानै आंखौ दायित्व होदों दा दिनै आङो मोनसे आफादाव फैबाय जाय आफादनि आफादगिरिया बिटिआरनि आथिखालनि चिफ UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरिया जाबाय बिटिआरनि मानाव गेदेरसिब प्रमद बर' गेदेमा बिथां आरो बिथांजों लोगोसे जितु बिथांनि जि टिम हाइकामान पार्टी हाइकामान आरो खैराबारि ओनसोलनि हालामनि मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोननि मोनसे दायबद्धता पलिटिक्सखौ जों बुंदो जातीयताबादनि गेजेरजों इसुखौ जाफुंनायनि थाखाय जोङो मावबोदों दा बेखायनो जेसेबां जोंनिफ्राय बिटिसि सुक्ति जानाय बा बिटिआर 91 निफ्राय आरो जेसेबां एमएलए जादों जेसेबां माने एमपि जाबाय आरो बिनिफ्राय जेसेबां बिटिसि सुक्ति जानायनि उनाव एमसिएलए इएमफोर जाबाय एमएलए मन्त्रिमण्डलफोर जाबाय बिथांमोननि बेकग्राउन्डआबो माने प्रफेसनेलि फैनाय नङा थारमाने प्रफेसनेल फैनानै सोरबा जानांगौ मानांगौ बिदि नङा सम आरो थासारिया थिननायनि थाखायसो दिनै बिथांमोना एज ए माने पलिटिक्सआव थांनानै एमएलए एमपि इएम एमसिएलए जानायनि माबाखौ मोननाय जादों दा दिनैनि थारिखआव आंनि बेलायावबो आङो बेखौनो बुंगोन बेखौ जाथारनांगौ बेखौ जाथारनाङा होननानै जोङो जितु हाबाखै आङो फैयाखै जानांगौ होननानै फैयाखै आरो बड'फायाबो उमुगा जाथारनांगौ उमुगा जानाङा बिदि होननानै टेनसनाव जोंनि माबायाबो सोलियाखै आरो मुंख्लंफोराबो सानाखै जे उमुगा जानांगौ तुमुगा जानांगौ होनना बिथांमोना माबा जायाखै जेनेबा साननानै बिथांमोना हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस होआखै खिन्थु दिनै बिथांमोननि मावफुंनांगौ आद्रा सिमांखौ मावफुंनायाव सोर जेसेबां डेडिकेटेडलि मावफुंनो हागोन आरो बेखौ रायजोनि खाथियाव सोर बेसेबां मोजाङै लांनो हागोन दा बे बुस्थुनि सायावसो बियो सोनारगोन जिहेतु राजखान्थि होनना बुङोब्ला मोनसे जाथिजों जाया मोनसे जनगोष्ठीजों जाया बयबो रायजो राजा भटा रायजोनि जोङो बेयाव माने अनसायनाय मोननांगोन दा बेखायनो आं दिनैनि तारिखआव हाइकामान्डआ चिफ सारा जोंनि समस्ति ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाया धरनिया गाबोननि तारिखआव मा पजिसनाव मावोब्ला माने बिबान लायोबा बिबान होयोबा बियो माबायदि आवगायलांनो हागोन बे बिबाना बिथांमोननि सायाव आं खिन्थु गावखौनो एभेलेबल खालामबोदों आप टु 2002-03 निफ्रायनो जेनेबा 2003 निफ्रायनो बिनि थाखाय आं माबा माबि गाव इन्डिभिजुवेल लेभेलाव आङो माबा माबिया थाबोदों आं बेखौ लाना दिनै पस्तायनाय गैया खिन्थु आंनिख्रुइ डाबल सेक्रिफाइस खालामनाय दिनै मानसि बा बेबायदि गोबां जोंनियावहा नजिर दङ दा बेखायनो जोंनिया जाबाय जोंहा मेन माबाया जाबाय जोंनि माबाया जाफुंनांगौ आं जाफुंनांगौ जानायाव आंनि रला मा जागोन बेखौ नायग्रा होग्रा मानसि जिहेतु जोंनाव दंखायो एडभाइस होग्रा जोंखौ बोसोन होग्रा दा बेखायनो आं बुंदों जे गाव जायखिजाया माने पदबिनि थाखाय जायखिजाया सिटुवेसननि थाखाय आं गावखौ एभेलेबल खालामबोदों आरो बेखौ आं हेन्डेल खालामलांनो हानायनि आंहा निजेसो मोनसे केपासिटि आङो दङ होननानै सानो दा बेखायनो दा बे टिकेटनि बेलायाव बे रायजो राजानि सायाव थाबाय आरो जोंनि जि मोनसे हाइकामान पार्टिनि हाइकामाननि बाथ्रा थाबाय चिफ सारा जिहेतु बेखौ दिनै बे ओनसोलखौ गोजोन खौसेथि गायसननायनि गेजेरजों जौगानायनि खामानि मावनायनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों एनडिएफबिनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों दिनै जाथि जानायनि जे परिबेसनि थाखाय जे खौसे खालामनांगौ बिनि थाखाय बिथाङा खामानि मावगासिनो दङ दा बे समावहा आङो जुदि गाबोन बेखौ जाथारनांगौ उमुका जाथारनाङा उमुकाबो जुदि बेखौ जानांगौ जानाङा नाय जुदि बांसिन बुस्थुफोरा जायोबा जोङो जिथु मेन एजेन्डा लानाय खामानि मावदों बे हयथ' जोंहा एसे उसुबिदा जानो हागौ दा बेखायनो आं बेखिनि मेटारखौ सम्पुर्ण
जोंहा चिफ सार थाबाय हाइकमान्ड थाबाय ओनसोलनि रायजो राजा समष्टिनि रायजो राजानि बाथ्रा थाबाय दा बे समावहा आङो टिकेटनि बेलायावहा आंनिफ्राय आं बे बाथ्राखौ बुंगोन आं सोमावसारनायनि थाखाय जों फैदों दा बेखायनो आंखौ जा बिबान होयो आं बेनि थाखाय एभेलेबल आं बेखौनो बुंबाय बे समाव आदसा नोंथाङा बुंबाय जितु हाइकमान्डआ जि अर्डार होयो नोंथाङा बेखौनो दिनैनि सानाव फल' खालामनायनि लामायाव दङ जितु हाइकमान्डनिफ्राय जुदि नोंथांखौ गेलेनांगौ खैराबारि बियाबाव UPPL निफ्राय होननानै बुङोब्ला नोंथाङा बेयावबो अके दङ थारमाने दा बे बाथ्रायाव आं दानोनो एसे इनडाइरेक्टलिबाबो बाथ्राखौ माने बुंदों जेरै सोमावसार गेलेनाङा होमबा नोंथाङा गेलेया दा बे हाइकमान्डनि सायाव थासिगोन जोङो जितु जोङो ओरैबायदिबो नङा आङो ओरैबायदिबो नङा दे जों ओरैबायदिबो जाहैनाङा जे माने रिजिड जानाङा आरो फ्लेक्सिबल जानांगौ जेनेबा फ्लेक्सिबल जानांगौ दा बेखायनो जोङो दिनै प्रफेसनेलि माने माबा लानानै जों पलिटिक्सआव फैनो होनना फैयाखै जेनेबा फैयाखै जायाखै सिटुएसना जोंखौ एबसुनि लिडार बानायदों सिटुएसना जोङो दिनै राजखान्थि खालामनो गोनां जादों गाबोनबो आं जुदि माबा मोनसे जायोबा बे सिटुएसनजों थांगोन जेनेबा सिटुएसननि परिबेसनि थाखाय जागोन जेनेबा दा बेखायनो बेबायदि साननां आरो आं सानो आरो दा जोंनि खैराबारि माने जायखिजाया पजिसनाव सुक्तिनि दफा मावफुंनायाव राजखान्थि भाबै जिखिनि आङो मदद खालामनो खामानि मावनांगौ बे हिसाबै आं गावखौ एभेलेबल खालामदो बेयो हयथ' केन्डिडेटबो जाहैनो हागौ बा गुबुनबो जानो हागौ दा बेखिनिखौ आं बेखिनियावनो बे सोंनायनि फिननायनि मेटाराव आं फिन खेबसेबाव बेखौनो बुंनाय जाबाय आथिखाल जों नुबाय थादों BTC आव जितु बेयाव नेसनेल पार्टि आरो गुबुन गुबुन जितु आनसलिक बा रिजनेल दलफोराबो दिनै बेयाव फैनानै बेयाव बिसायख'थि गेलेनायनि बा फोसावथिंनायनि जों जितु हाबाफारिफोर लाबाय थानाय बेखौ जों नुनो मोन्दों आथिखालाव बर'फोरनि जितु राजखान्थियारि थासारि बे माबायदि जाहैगोन फैबाय थानाय समाव नोंथांनि मोन्दांथियाव जोंथ' नुबाय थादों जितु बेयाव जों गोबां जितु जोंनि राजखान्थियारि हान्जाफोर बेयाव दिनै गावजों गावनो जितु हाब्रु सारलायनाय जितु बिसायख'थियाबो जितु खाथियावनो दंफैयो दा बेबायदि जुदि थासारिजों थांबाय थायोब्ला जोंनि आथिखालनि बर'फोरनि राजखान्थियारिया माबायदि जाहैगोन नोंथांनि मोन्दांथियाव बिदि फैयो मोनसे मोनफा परिबेस फैयो इलेक्सन खाथि फैबाय आरो बेबायदिनो दाबो हयथ' एसे एनै बिदि जाया नङा जानो हागौ खिन्थु बियो UPPL हिसाबै बड'फानि मास्टार प्लेनखौ राजखान्थि भाबै लांनायाव उसुबिदा जागोन बिदि प्रब्लेम जागोनखौ आं नुवाखै आरो खालामनांगौनिबो प्रयोजन गैया जेनेबा जिखिना मानसिया बुंदों दा बुंदों राष्ट्रीय दल बिथांमोना दिनै बे ओनसोलाव पलिटिक्स खालामनो थाखाय फैनायखौ जों गाज्रि मोनाखै जेनेबा बयबो गणतन्त्र देशआव दङ हिसाबै संबिधान अधिकार हिसाबै बिथांमोना फैदो बिथांमोना फैगोन थांगोन बिथांमोना मोनसे माहारि माने नेशनेल पार्टी हिसाबै एज ए हल नेसननि थाखाय सानग्रा मोनसे गिदिर पलिटिकेल पार्टी जेनेबा बिथां बयनो खिन्थु बे ओनसोलनि अभाब अभियोगखौ बिथांमोना बे ओनसोलनि राजखान्थि बे ओनसोलनि रायजो राजा दैदेनगिरिया जेसेबां अनुभब खालामो बिथांमोना बेसेबां मोनहैगोन होननानै जोङो साना बुंनो हाया दा बेखायनो बे मोनसे BTR काउन्सिला मोनसे फिसा न'खर आरो बे न'खरखौ बे न'खरनि मानसियानो दैदेनगिरियानो सालायोबा मोजांसिन जायो दा बेखायनो थांनाय समाव बे ओनसोलनि रिजनेल पार्टी हिसाबै 15टा बोसोर बा 17टा बोसोर BPFआ सालायबाय सरकार खुंबोबाय आरो दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारि BTR सुक्तिनि गेजेरजों BTRनि सागानगिरि बिथांमोना दिनै मानगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै UPPL राजखान्थि दोलोनि गेजेरजों मोनसे आनसलिक दल रिजनेल पार्टी हिसाबै बिथांमोना दिनै ओनसोलखौ थांनाय समफोरनिख्रुइ मोजाङै दैदेनदों आरो माने शान्तिपूर्ण जेराव माने मोनसेबो गला बारुद बेराखै जेराव माने बन्द कालचार गैया दिनै लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा रायजो राजा BTR ओनसोलनि रायजो राजा दिनै गाव गोसो बायदि गाव लुगैनाय बायदि फरायनो हादों गाव लुगैनाय बायदि आबाद मावनो हादों बिजनेस खालामनो हादों गुबुन गुबुन भारतनि गुबुन गुबुन जायगायाव थांनानै सान हर खामानि मावनो हादों ओरैबायदि मोनसे मोजां परिबेस लाबग्रा आफादानो जाबाय राजखान्थि आफादानो दिनै जाबाय UPPL राजखान्थि दोलो आरो बेखौ दैदेनग्रा मानसिया जाबाय दिनै बुहुमनिनो होनना बुंनांसिगोन बुहुमनिनो दिनै सासे गनायजाथाव शान्तिनि थाखाय खामानि मावनाय खम बैसोआवनो माने भिजनारि लिडार बे जाबाय जोङो खाफाल गोनां मानगिरि प्रमद बर' दा बिथाङा जाबायदि शान्ति खौसेथि बिदा फंबायनि माने कनसेप्टखौ लानानै जाबायदि आवगायलांदों आरो जाबायदि बिथाङा रिजाल्ट होदों जोंनो बे 4 बोसोर बा सारि बोसोरावहा बेखौ नायोब्ला दिनै जोङो बुंनो हायो दा
दा बिथांनि जे दैदेननाय उननि समावबो जोंनो बे ओनसोलनि रायजो राजाखौ बा बे बिटिआर हालामखौ बेंनो थाखाय बिथांमोन बायदि गेदेमाखौनो जोङो बिबान होनांगौ आरो बेखौ जोङो नुनो मोनदों बे 4 बोसोरनि गेजेरावनो गोबां माने जोंनि ओनसोलाव जिहेतु जोङो 27टा जाति जनगोष्ठी दङ बे 27टा जाति जनगोष्ठीया जिहेतु गोबां जेंना जेंसिजों दाबि दावा खालामनाय बिथांमोननि आफाद दङ दैदेनगिरिफोर दङ दा गोबां सरकार थांबाय गोबां परिबेस बिथांमोनाबो नुबाय किन्तु प्रमद बर'आ UPPL नि गेजेरजों राजखान्थि बा बे बिटिआरखौ जेरैबायदि सालायदों आरो बिथांमोनखौ जेरै भिजन डकुमेन्ट बानायनायनि गेजेरजों दा बिथांमोननि जातीय समस्याफोरखौ प्रजाक्रमे सुफुंलांनायनि जाबायदि लामाफोरखौ होदों बे लामाफोरखौ बिसास खालामनानै प्रमद बर'नि मावनाय दांनायखौ बिसास खालामनानै गुबुन गुबुन जातीय जनगोष्ठी छात्र संगठन गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि बिथांमोना दिनै 4 बोसोरनि गेजेराव गोबां माने लोब लोब UPPL राजखान्थि दोलाव जगदान जानायखौ नुनो मोननाय जादों आरो दा गुबुन पार्टिफोरा थागोन जेनेबा दिनै मोनसे समाव BPF थादोंमोन दिनै BPF नि परिबेस गैला दिनै BPF नि गिदिर गिदिर लिडार बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म एक्स मिनिस्टार चन्दन ब्रह्मनिफ्राय लानानै हितेश MLA मानगोनां बसुमतारी बिथां जोंनि भेरगावनि समस्ति MCLA लोगोसे बारग' डिपुटि स्पिकार बिथांमोनजों लोगोसे गोबांथार एक्स MLA कमल सिंह नार्जारी प्रमेश्वर ब्रह्म मोनजों लोगोसे आरो बेबायदिनो जिल्ला थाखोनि प्राइमारि थाखोनि सेन्ट्रेल थाखोनि गोबां UPPL नि दैदेनगिरिफोरा BPF नि दैदेनगिरि बिथांमोना मेक्सिमाना गोबांथारानो माने माबायाव UPPL आव जइन जादों आरो साफा सानैया माने BJP बा गुबुनफोराव जइन जादों आरो दा बे थासारिखौ नायोबा दिनै BJP आ मिशन माने बिटिआरनो गोबां माबा माबिनो दा बेबायदि बाथ्रा बुंफैदों बेफोर बाथ्राफोरखौ बारा ओंथि दङ होननानै आं साना आरो बेफोरखौ बारा गुरुत्व होनांगौबो होननानै साना मानो होनबा प्रमद बर'नि मानगोनां बिथांनि दैदेननायाव बे UPPL राजखान्थि दोलोनि गेजेरजों जेरैबायदि शान्तिपूर्ण खालामदों हयथ' बिथांमोना बिसनि हाहैनाय नङा जोंहा मोनसे बिसास दङ मानो होनबा बिथांमोना नेशनेल पार्टी नेशननि थाखाय सानगोन बबेबा खना खनलाखौ जेसेबां बायदि न'नि मानसिया गुरुत्वपूर्ण होनानै मावगोन बिसनि हिसाब बिसोर टाइमबो गैया दा बेखायनो आरो जोंहा जितु जातीयताबादनि गेजेरजों सुक्ति रुपायनायनि गेजेरजों सुक्तिफोर गारि बिथांमोननि आखायावनो दिनै राजखान्थिया सोलिबाय थादों दा बेखायनो जोंनि सोरबा माने गोबांथारानो आरो आन्दोलननि धाराजों साफ्रोमबो फैदोथ' दिनै तारिखाव सोरबा BPF सोरबा BJP सोरबा गुबुन गुबुन आफादाव दङब्ला बिनि आजै आजौ बाय बाहागि आन्दोलनाव फैनाय बड'फाजों ज' फैनाय किन्तु दिनै परिबेसाव माने बिथांमोना राजखान्थि खालामनो मोन्थाय दङ होननानै खालामनांगौ होननानै जों साना दा बिथांमोनाबो उनफिन फाफिन साननांगौ बड'फाया जि मास्टार प्लेन होदोंमोन जोंनि मुंख्लंफोरा जि सानलांदोंमोन दा बेयावसो बिथांमोना सामिन जानानै खामानि मावनांगौ दा बेखौ जुदि जोङो बादा होयोबा बिनि बेरेखा जुदि BJP कंग्रेस गुबुन गुबुन जायोबा किन्तु बिनि इम्पेक्टआ दिनै नङा गाबोन जोंनि न'खराव जोंनि समाज हारियाव गोलैगोन दा बेखायनो जोङो दिनै बुजिबाय जोंनि समाजा दिनै गोख्रों जाबाय दा गासैबो जाति जनगोष्ठीया जुदि नोङो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गोजोन खौसेथि फैदों आथिखालाव जितु जोंनि ओनसोलनिफ्रायनो आफ्टार बड'फा दोङो न' डाउट गोबां दोङो किन्तु बड'फानि उनावहा जों बे भिजनारि लिडार मोनदों बा दिनै बिटिआरनि चिफ UPPL नि आफादगिरि प्रमद बर' मानगयारी बिथाङा जायो दिनै मानस समाजनि थाखाय आल्टिमेट टार्गेटखौ खामानि मावहैनाय गलखौ होसोग्रा सासे भिजनारि लिडार जोङो दिनै बे ओनसोलाव जों बर' जाथियाव मोननो हादों दा बेखायनो जोंनि बर' फिसाफोरा गुबुन पार्टियाव थांनानै गोनो गोथो खालामनायनि परिबेसखौ आङो नुवाखै गुबुनाव दोङोबा दिनै फैनांगौ गुबुनाव दोङोबा दिनै UPPL खालामनांगौ बेयावसो जोङो दिनै गोसो होनांगौ दा बेखौ नुदों बेनिखायनो मिशना सोरनिबा थाखाय हयथ' जानो हागौ किन्तु जोंनि थाखाय बे मिशना जोंनियावहा काम जानाय नङा आरो जायफोर मानसिया BPF खालामनानै सोर माब्लाबा समाव गुबुन गुबुन जोंनि माहारि आफादफोराव थांनानै गुबुन गुबुन मावदों बेफोरो माब्लाबाबो माने जोंनि थाखाय एक्सेप्टेबल जानाङा आरो जों एक्सेप्ट खालामनोबो नाङा थारमाने दा बेखायनो जोंनिया सोरबा धरनिया माने माबा नङा गिदिर जानाङा सोरबा उमुगा गिदिर जानाङा जोंनिया जाबाय जि मोनसे एजेन्डायाव जों खारबाय थादों बेखौ मावफुङोबानो आंबो लाब जागोन बयबो लाब जागोन बयनिबो मोजां जागोन सान्थि जागोन दा बेखायनो दिनैनि तारिखाव जेसेबां जि गोदोर माबायानो जायाथों मानो माने पलिटिकेल पार्टियानो जायाथों मानो दिनैनि तारिखाव UPPL नि बादै बे ओनसोलनि जिखिनि अभाब अभियोग बे ओनसोलाव गोजोन खौसेथि गायसननाय बेखौ
लांनो हाग्रा बेबायदि दैदेनगिरि जोंनि गेजेराव जों नुवाखै दा बेखायनो गुबुन राजखान्थि पार्टिफोरनि जेबो परिबेस गैया बेयावहा दायो जोंनि रिजिनेल आनसलिक पार्टि जोंनो नांगौ आरो बेखौनो लाखिनांगौ बे जाबाय दिनै प्रमद बर' मानगेरा बिथां दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जा आच्चा जों थांनाय बाराव जों नुनो मोन्दों जितु नैबे खैराबारि बियाबनिफ्राय नोंथांमोननि जितु दा नोंथाङा जितु UPPL राजखान्थि हान्जायाव दं UPPL राजखान्थिनि हान्जानि बिजाथिया देरहायाबालानो जितु BJP राजखान्थियारि हान्जानि सासे बिजाथिया देरहादों देग्लाय माबादि माबायाव दङ थासारियाव दङ UPPL राजखान्थि हान्जाया नोंथांनि बियाबाव खैराबारि जि समस्ति 37 नं खैराबारि जि समस्ति बेवहा गासै जिहेतु 60,000 भट दङ दा बेवहा जोङो थांनाय समावहाय खम भटआवहा UPPL नि बिजाथिया जेननो गोनां जादोंमोन दा थांनाय समावहा मोनसे BPF निबो सरकार दंमोन जोबथासिम आरो सरकार दङमोन बै समनि परिबेस आरो दिनै 4 बोसोरनि उनावहा जि परिबेस बे माने गोबां आलादा जाबाय दा बे हिसाबै फैबाय थानाय समावहा UPPL नि बिजाथिया देरहागोन ना देरहाया खैराबारि समस्तियाव जिहेतु बेवहा आगोलाव XM माने लोमस्राव दैमारि बिथाङा दङ दा आथिखाल जिहेतु BJP नि MCLA भबेन्द्र बर' बिथांमोना दङ दा बेखायनो बेखौनो बुंनो सानदों दा BPF हिसाबै 4 बोसोरावहा जिखिना जोङो सिनारिफोरखौ नुबाय दा बयबो बुंदो खाम्फा मानगेरा खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म एक्स मिनिस्टारनिफ्राय लानानै जिखिना BPF नि जिखिना गिदिर गिदिर XMLA फोरखौनो होन गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौनो होन बिथांमोना मोनसे रियलाइजेसनावहा फैबाय आरो बे फैनायनि कारना जाबाय जिहेतु बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय एबसुनि BLT नि NDB नि बेबायदि गुबुन गुबुन आफादाव बिथांमोनाबो गोबां माने खामानि मावबोदों गोबां माने थिया खालामदों आरो बिनिनो फिथाइ हिसाबै 93 आव BSc मोनबाय 2003 आव BTC मोनबाय 2020 आव माने BTR मोनबाय खिन्थु आल्टिमेटखौ जोङो मोनहैयाखै बेखौ मोननायनि थाखाय जोङो एसे मावबावनो गोनां दङ दा बेखायनो बुंदों जे बड'फानि सिमांखौ मोननाया मोनथाम सुक्तिनि गेजेरजों जथेस्थ' जोङो जोंनि जे अधिकारफोर बेखौ मोनफुंदों दा बेखायनो बेखौ मोनफुंनो थाखाय बे एजेन्डाजों खामानि मावबोनाय बा बड'फाजों समब्रा समब्रि खामानि मावबोनाय बा सोमावसारनायाव बाहागो लानाय गुबुन गुबुन आफादनि जानानै बिथांमोना बे माने सुक्तिखौ बिरोधि खालामनानै जाथिनि एजेन्डाखौ बिरोधि खालामनानै थांबाय थागोन ना गावसोरबो मावबोनाय खामानिखौ दिनै मानगेरा प्रमद बर' बिथाङा दिनैनि समावहा दैदेनगिरि महरै UPPL राजखान्थिनि आफादगिरि महरै BTR चिफ महरै दैदेनलांनायखौ नोंथाङा मदद होनो दा बेखायनो नों मावबोनाय खामानिखौ जों मावदो दिनैनि जेनेरेसनाव मावनाया जिखिना जों मावबाय जोंनि उनाव जोंनि जेनेरेसना जों फन्द खालामगोन बे समावहा जेरैबायदि BSc नि लिडारफोरा BTC नि एडभाइजार आरो जेनेबा बेखौ मा रोखोम मावफुंनांगौ बेखौ माबायदि खालामगोन जेरै BTC खौ जिखिना मानसिया दैदेनलांबाय दा बिथांमोना एडभाइस होनांगौ मदद खालामनांगौ BTR सुक्तिनि मावफुंग्राफोरखौ गाबोननि तारिखआव 15-20 बोसोरनि उनावहा आरो जोंनो माबा मोनसे जुदि बेबायदिनो जोंनि दाबिया आबुं महर होयोबा दिनैनि जिखिना मानसिया जों थागोन BSc BTC BTR बिसोर गासैबो बै समावबो जोङो खौसेयै बेयाव बाहागो लाहैनांगोन बेसो मोनसे दायबद्धतानि मोनसे बिबान थारमाने दा बेखायनो बिथांमोना 20आव जोंदों UPPL हिसाबै जुजिदोंमोनब्लाबो 17टा सिट मोनदोंमोनब्लाबो दिनै भारत सरकारनि आशीर्बाद बयनिबो आशीर्बाद दा बे हिसाबै सुक्तिकारिफोरखौ जोङो UPPL राजखान्थिनि गेजेरजों मोनसे बुजाफरानि गेजेरजों सरकार सालायबाय सुक्तियाबो मावफुंजाबाय जेनेबा दा बेखायनो बिथांमोनाबो हयथ' खम समनि हयथ' रियलाइजेसन जाबाय माबा बेबायदि बिरोधि राजखान्थि खालामबाय थाबा जेबो जाया दा दिनैनि तारिखआव BPF नि परिबेस गैया UPPL खालामनांगौ बे हिसाबै बिथांमोना दिनै BPF खौ गारनानै UPPL राजखान्थि जोलाव जगदान खालामनानै BTR सुक्तिखौ मावफुंनायाव मानगेरा प्रमद बर'खौ मदद खालामनो थाखाय बिथांमोना लोब लोब फैबाय थादों आरो बे जाबाय जोंनि मोनसे बेस्ट माने साइन आरो जोंनि थाखाय दा बेखायनो दिनै मानगेरा खाम्फा चन्दन बिथांमोन एक्स मिनिस्टार आरो गोबां जिथु जों नुदों सिनारि दा बे जाबाय थादों आरो बेखायनो 20आव जेरैबायदि BPF नि परिबेस दङमोन दा नैयावहा जोंनियाव गैला थारमाने 24आवहा BPF नि एज ए हेल BTR आवहा माबा गैया पार्टि हिसाबै दा बेखायनो खैराबारि समस्तियावबो थांनायाव जों खम भटआवहा जोंनि बिजाथिया माने जेनदोंमोन दायो बे समावहा जोंनि जे थांनाय बोसोरनि भट बेयो इनटेक्ट दंखायो दायो बे सारि बोसोरावहा जोंहा 5,000निख्रुइ बांसिन गोदान मेम्बार
BPF खालामनाय BJP खालामनाय गुबुन गुबुन आफादाव खामानि मावनाय दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोना UPPL राजखान्थि दोलोआव हाबनानै UPPL राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनानै दङ। दा बेबायदि थासारियाव आरो BJPनि MCLA बिथाङा भाग्यक्रमे देरहालांदोथ'। दा बेयावहा बिथाङा रायजो जिखिनि अभाब अभियोग खालामदों बिथांनि सायाव दा बे हिसाबै बाथ्राफोरखौ जोंबो नोजोर होदों नुदों माने बेबायदि जेबो निजा बबिया बेबस्थाजों रायजोनि गेजेराव माने एवारनेस केम्पेइन खालामनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जेनेरेसनखौ ओनसोलखौ जे बिदि बेंनायावहा निजा बबिया MCLA हिसाबै दायित्व लानांगौ बेयावहा बिथाङा आबुङै बेर्थ जादों। दा बे हिसाबै बिथाङा नेक्स्टआव देरहानायनि लामाखौ जोङो नुहुराखै। दा BPFनि दिनैनि तारिखाव परिबेस गैया। दा बेखायनो UPPL हिसाबै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर ओनसोलनि जाथि जनगोष्ठिया मोनसे बिसासाव फैबाय थानाय समाव खैराबारि समस्थियाबो माने गोबां बिबांनि भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। बिजाथिया जायानो जायाथों मानो UPPLनि बिजाथिया देरहानो थांगासिनो दङ। बे सिनारिया दिनै रोखा जानानै दङ। दा बेखायनो आं दहाय बुंदों जे जातीयताबादनि गेजेरजों माने पलिटिक्सआ थांबाय थादों सक्ति रुपायनि खामानिया थांबाय थादों। दा बेखायनो लोमस्राव दैमारि होन महेश्वर बर' बिथांमोन होन गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना एबसुआव मावबोदोंमोन बड'फाजों बिथांमोना समब्रा समब्रि आन्दलन खालामदोंमोन आरो बे आन्दलन खालामनायावनो बिथांमोना एबसुनि लिडार जादों BLTनि लिडार जाबोनो मोन्दों। बेनिफ्राय EM MCLA MLA गोबां रायजो राजानि अनसायनायाव मोनबाय खाबु मोनबाय। दा खिन्थु बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जि खामानि मावबाय थादों राजखान्थि भाबै बिटिआर सुक्तिनि दफा मावफुंनायनि गेजेरजों बेयो दाबो सोलिगासिनो दङ। दा बेखायनो बिथांमोननि एजेन्डाखौसो जोङो दिनै मावफुंनो थाखाय बा बिथांमोना मावलांनायखौसो एजेन्डाखौसो जों आवगायलांनो थाखाय दिनैनि समाव जोङो दंथ'यो आरो जेनेबा दिनैनि समाव जों दंथ'यो। दा बेखायनो बेयो दुर्भाग्य। बेनिखायनो बड'फायाबो मोनसे कटेसनखौ होलांदोंमोन जेनेबा आं थैलांनायनि उनावहा आंजों समब्रा समब्रि खामानि मावग्रा बा उननि जेनेरेसननि साफा सानै सोरबा गुबुन माने आन्दायहैनो हागौ। आन्दायहैयोब्ला बे बाथ्राखौ गोसोखांथों रिमाइन्ड खालामथों होननानैनो बेयो बुंनो हागौमोन जे आं थैलांनायाव आंहा एसेबो दाहा गैया। आं थैनायजों लोगोसे आंनि माने सानस्रियाबो जुदि थैफालाङोबा गावजों समब्रा समब्रि खामानि मावग्रा मानसिफोराबो जुदि 30 बोसोर 40 बोसोरनि उनावहा उल्था जाहैयोबा जाहाथे गोसोखांफिननानै मेन स्ट्रिमाव फैथों होननानै बिथाङा बुंलांदोंमोन जे आं थैनाय सायाव आंहा एसेबो दाहा गैया। आं थैनायजों दाहा गैया नाथाय आं थैनायजों लोगोसे माने आंनि सानस्रिफोराबो थैफालाङोबा बेयावसो आंहा बुंस' हायै दाहा थागोन होननानै बिथांमोना बुंलांदोंमोन। जोंबो सानदोंमोन लोमस्राव दैमारि महेश्वर बर' मानगोनां बिथांमोन आरो जिखिनि एबसुनि बारग' दैदेनगिरि जिखिनि लिडार्सफोर बिथांमोनखौ फल' खालामनानै जोङो एबसु मावदो मा खालामदो आं खुनु दिना सानाखैमोन दे लोमस्राव दैमारि महेश्वर बर' बिथांमोनजों 30-40 बोसोरनि उनावहा बिथांमोना मावग्रोनाय बिथांमोना समब्रासुरि बड'फानि एजेन्डाखौ लांनायावथ' सौग्रोहैगोन पलिटिक्सआव आं बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन उल्था खालामगोन होननानै सानाखैमोन। दा बेखायनो चन्दन खाम्फा बा गोबांबार BPFनि मैखोम आन्दलनकारि नेताफोर BLTनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो एबसुनि दैदेनगिरि खालामबाय। बिथांमोना फैनो हादोंबा बिथांमोना फैयालासिनो खैराबारि समस्थियावल' माने अपोजिसन खालामबाय थानाय मा जानो जेनेबा माने खैराबारि समस्थिया निस्सय बन्सित जागोन खैराबारि ओनसोला निस्सय बेक जागोन आरो खैराबारि ओनसोलनि हिस्ट्रिखौ जों जेसेबां मिथियो बिथांमोना बांसिन मिथियो। आन्दलननि बाथ्राखौ बुङोबा स्पेसियेलि आन्दलननि बाथ्राखौ बुङोबा गोबां माने मार्टियार्स दङ 47 जोंहा मार्टियार्स दङ गोबां माने जाथायफोरा जोंहा जालांदों। दा बेखायनो बै समावबो दुखु मोनगोन दिनै बे बाथ्राफोरखौ बुङोबा बिथांमोना बेखौल' नुहुरदों आरो फैबाय थानाय समाव ट्रेक्टरल' जागोन। बेनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ आरो बिनि थाखाय बयनिबो मान मर्यादाया बे पलिटिक्स पार्टियाव दङ। थांनाय समाव जौ जुवा गोबां लाइमोनफोरखौ धंस जानाय गोबां जोंनि मेलेमजिबिफोरा जिउ खोमानाय थासारिफोरा जालांबाय गोबां जाथि जनगोष्ठिनि गेजेराव मोनसा मोनसि जालांबाय। दा बेफोर जाथायफोर घटनाफोरनि थाखायनो दिनै माब्लाबा जोंनि एजेन्डाखौ लांनायाव जों गोबां माने खैदां खैफोद माने मोगा मोगि जानो गोनां जादों। दा बेखायनो जोङो मोनसे संबिधानावनो थानाय ओनसोल मोनसे संबिधानावनो जोङो फल' खालामनानै जेथे जोंनि मोनफुंनांगौफोरखौ जों मोनफुंथा खामानि मावदों। दा बेखायनो जोंनि साफा सानै लाइमोन जेनेरेसन साफा सानै लिडारफोरा बिदि बिब्रां खालामनो नागिरनाय गुबुन आफाद गुबुन पार्टियाव थानानै बेयो बर' समाजखौ बे ओनसोलाव थानाय गुबुन जाथि जनगोष्ठिखौ माबा मोनसे गिदिर इम्पेक्ट खोलैगोन बेखौ नुवाखै आरो बे जायोबा खिन्थु जोंनो भुल खालामना लानाय जागोन आरो थांनाय समनि जि सिटुवेसनफोर बेफोरखौ
जोंनि गासैखौबो दिनै मोनसे गथा जथायसे खालामनानै जे जिखिनाखौ मावगोन फैबाय थानाय समाव बेखिनाखौ जों मावखालिया जायखौ मावोबा मोजां जायो बेखौ जों मावगोन जायखौ मावलांना गालांनायनि थाखाय गोबां खहा जाबाय गुबुनफोरा मावलांना गालांबाय गुबुन पार्टिफोरा खालामना गालांबाय बेफोरखौ जोङो जाय UPPL नि मुजियाव जों माब्लाबा मावहोनो हाया दा बेबायदि मोनसे मास्टार एजेन्डा मोनसे रिस्ट्रिक्सननि गेजेरजों दिनै मानव गेदेर प्रमद बर' सारा राजखान्थि भाबै UPPL राजखान्थि दोलोनि गेजेरजों लांगासिनो दङ दा बेखायनो फैबाय थानाय समावहा जों खौसेल' जानांगौ खौसेया अलरेडि दंखायो खिन्थु जिखिना मानसिया दिनै एसे एनै बुजिनायनि आंखालनि थाखायनो गुबुनाव माबा खालामदों बेखिना बाथ्राखौ आं खावलायबाय नोंथाङा गुबुन पार्टि खालामनानै जेसेबां मान मर्यादा मोननो लुगैदों नोङो UPPL खालामोबा जातीयताबादनि गेजेरजों थाङोबा नोङो बेनिख्रुइ बांसिन मान मर्यादाखौ मोनगोन मानो होनबा नोंनि बाय बाहागिया बै बड'फानि सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन आरो नोंनि बाय बाहागिया सोमावसारनायखौ बाहागो लालांदोंमोनब्ला नों दिनै बे सोमावसारनायखौ 30 बोसोरनि 40 बोसोरनि बिरोधि खालामनायनि खुनु माबायानो जुक्तियानो फैया थारमाने दा बेखायनो जों बुजियाखै होननानै सानदों बेखायनो परिबेसखौ एनालाइज खालामाखै होननानै सानदों दा बेखायनो हयथ' गोबां कारननि थाखाय दिनै एसे एनै माबा माबि कारननि थाखायबो जों मानसिया गोरोबलाङो दा बेफोर बाथ्राफोरखौ जोङो रायलायनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों गासै बाथ्राफोरखौ जों समाधान खालामनो हायो दा बेखायनो फैबाय थानाय समावहा जों UPPL हिसाबै सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव एबसलिउट मेजरिटि लानानै प्रमद बर' मानव गेदेर बिथाङानो फिन खेबसेबाव चिफ जानो थांगासिनो दङ आरो जोंनि जाथिनि एजेन्डा जोंनि ओनसोलनिखौ लानानै जे एजेन्डा बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंहोनाय बेफोर खामानिया आबुं महर मोननो थांगासिनो दङ बेनिखायनो जों बयबो खौसेयै जयै राजखान्थि भाबै खामानि मावलांनायनि परिबेसखौसो आं नुहुरदों दैदेनगिरि जाबोदोंमोन जेनेबा गोबां बिथांमोननि दैदेननायावनो गोबां मुंख्लं जालांबाय गोबां जाथायफोरा जालांबाय जेनेबा खिन्थु दिनै बिथांमोननो आग' बे गावसोर दैदेनबोनाय गावसोर सेक्रिफाइस खालामनो थाखाय बिथांमोननि लेभेला बिथांमोना मर्यादाखौ एबसुनि बिबानगिरि BLTनि बिबानगिरि बेथ' थाखाबायानो बिनि उनाव आरो MCLA EM MLA बिथांमोननो बिबानबो होदो जेनेबा खिन्थु दिनै पजिसन मोननायावनो जुदि सोलायलाङोबा राजखान्थिखौ साननानै जुदि मेन एजेन्डाखौ सानोबा खिन्थु बड'फाया दुखु मोनगोन जि बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै आं थैलाबा आंहा दाहा गैया खिन्थु आं थैनायजों आंनि सानसे थैलाङोबा आरो जायफोर मानसिया बिथांमोनजों समब्रा समब्रि आन्दलनाव बाहागो लानानै जिफोर मानसिया मुंख्लं जालांबाय अबथिरा बिथांमोननि बाय बाहागि मोना बिथांमोनखौ नोजोर होगासिनो दङ जेनेबा बिथांमोनखौ नोजोर होगासिनो दं नोंथांनि बायदिब्ला थारमाने बे बिथांमोनाबो दायो आंनि बायदिब्ला आरो जेनेबा आं बुंनायनि थाखाय नङा बिथांमोननि दायबद्धताखौ लानानैसो बिथांमोना जेसेबां मावलांदो हयथ' आं सानो आं बुंना लानो आंहा जेबो माने गोनो गोथो जाया आरो जों बिसिनि क्रिटिकेल टाइमखौ जोङो बारबोआखै दिनै मुभमेन्टआव जोङो 30 फेजनि मुभमेन्टआव नोंथाङा जि बाथ्रा बिथांमोननि फाउन्डेसनखौसो जोङो बिथांमोननि आद्रा एजेन्डाखौसो जोङो दिनै बे समावहा मावफुंदानो थाखाय जोङो बेबायदि माने परिबेसाव जों थाफैदों दा बेखायनो बिथांमोना जोंखौ बोसोन होनांगौ बिथांमोना दिनै लोब लोब ओंखारनानै रायजोखौ मोनसे गोख्रों लामा देखायनांगौ बिदिब्ला केम्पेइनखौनो खालामनो नाङा गाबोनो UPPLनि जानानै बिथांमोना फैयोबा बिथांमोननि पजिसना बिथांमोननि थाखाय रेडि जानानै दङ दा बेखायनो रावबो बड'फायाबो उमुक जाथारनांगौ तुमुक जाथारनांगौ बड'फाया सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय साख्रि बाख्रिनिफ्राय गासै बुस्थुखौ त्याग खालामना गालांबाय खिन्थु बड'फानि भिजन मिशनजों जों खामानि मावना दिनै जोङो गोबां गावखौबो इस्टाब्लिश खालामनो हादों आरो लोगोसे रायजो राजायाबो मोनदों आरो माने जोंनि माबाखौबो आवगायलांनायाव मदद जादों खिन्थु दिनैनि तारिखाव बिथांमोना बे बाथ्राखौ बुजियोब्ला मोजां जायो आरो आवगायबोयोबा मोजां जायो आरो जुदि बिथांमोना आवगायनो हायाब्लाबो जाथारलाबाबो खिन्थु जोंनि रायजो राजाया मोनसे सिद्धान्तआव थानांगौ सोरबा बेक्तिया माने माबा जानो नाङा जोंहा माने मेन जानाङा बा सोरबा बेक्तिया जोंनि थाखाय माबा नङा खिन्थु जोंहा जाबाय बड'फानि जोंनि मुंख्लंफोरनि आद्रा सिमांखौ मावफुंनायावसो जों गुरुत्व होनांगौ दा बेखिनि बाथ्राखौ आं बे समावहा खावलायनो सानदों बेखायनो फैबाय थानायाव गासै समस्तिबासि रायजोआ सिद्धान्त लादो जे जों UPPLनि बिजाथिखौ जोङो गोबां भटआव देरहागोन आरो UPPLखौ बिजाथिखौ देरहाहोनाय जानाय मुंख्लंफोरनि सिमां बड'फानि सिमां बेखौ मावफुंनो थाखायथ' राजखान्थि भाबै मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ जोङो मदद खालामहैनाय जागोन आरो जोंनि जे माने जौगानाय खामानि जायखिजाया खामानिखौ जोङो डाइरेक्टलि जोंनि UPPLनि बिजाथिनि गेजेरजों खैराबारिनिफ्राय MCLA बा EMनि गेजेरजों डाइरेक्ट खामानि मावनायनि लिंकआबा जोंना कानेक्सना जागोन बेनि थाखाय बयबो दायबद्ध थानांगौ बयबो ओंखारबोनांगौ बे थासारिखौ जुदि खालामोबा बेखौ सानोबा बेबायदि आवगायोबा निश्चय जोङो UPPL हिसाबै देरहानो थांगासिनो दङ आरो बेखौ जोङो रोखा दिनैनि बे समसिम आरो जिथु बर' नोंथाङा दिनै जोंनि जिथु नैबे हांख्रायनाय लेखायै जोंनि जिथु नैबे मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदायाव फैनानै जिथु नोंथाङा गोबां सोंथिनि जोंनि जिथु लानानै फैनाय बिनि फिननायखौ नोंथाङा होफैबाय दा बिनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय
नोंथांसिमबो खुलुमबाय आरो गासैबो बड'सा बे बड' पर्टेलखौ नायगिरि रायजो राजा गेदेमा बिथांमोननिसिमबो नोंथांमोननिसिमबो खुलुमहरबाय आरो जिखिनि सुबिदाखौ दिनै नोंथांमोना होबाय माने मोगा मोगि लानायनि गेजेरजों आंखौ फंनैसो बाथ्रा फोरमायनो थाखाय रायजो राजानि सेरावहाय दा बेनि थाखाय आङो नोंथांमोननि चेनेल आरो नोंथांमोननि चेनेलनि सामलायगिरि आरो नोंथां गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। हाय जिथु बर' नोंथाङा दिनै जोंनि जिथु नैबे हांख्रायनाय लेखायै जोंनि जिथु नैबे मोगा मोगि आयदा बे मोगा मोगि आयदायाव फैनानै जिथु नोंथाङा गोबां सोंथिनि जोंनि जिथु लानानै फैनाय बिनि फिननायखौ नोंथाङा होफैबाय दा बिनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांसिमबो खुलुमबाय आरो गासैबो बड'सा बे बड' पर्टेलखौ नायगिरि रायजो राजा गेदेमा बिथांमोननिसिमबो नोंथांमोननिसिमबो खुलुमहरबाय आरो जिखिनि सुबिदाखौ दिनै नोंथांमोना होबाय माने मोगा मोगि लानायनि गेजेरजों आंखौ फंनैसो बाथ्रा फोरमायनो थाखाय रायजो राजानि सेरावहाय दा बेनि थाखाय आङो नोंथांमोननि चेनेल आरो नोंथांमोननि चेनेलनि सामलायगिरि आरो नोंथां गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय।